यहाँ पे फिक्स लगाओ। Takungnya nih mau? Tamu kesana. Ini 22 tarik terkait isu sini IPP parti torok deh hoite, sengkait ini istri mana lagi hari Ramzak, তারপরে जों गेदेरिंगे दङ जों 11:50 समायाव जों गायसा रंफेर मायाव खामानि हिनि जालाय दङ समायाव तिब्रा मथानि गुन्दा बाहारि बर' रखयै जोंहा पटटे एटेक खालामैया उनाव थावरमालिया आं गोसखांगोन रंफेर जाबै मायाव खामानि समायाव रंफेर जाय दङ समायाव बर' हटेटा फै बुलायबाय अबै आक्रमण खायै सिनि गरमिरन जत बुबाय था दबाय था आनि खरा बुंगना मानिस Bongi rabat baik mulai baik kok mana ano, nggak aku nu tahun maya angkus kang bawa kang rom itu dong mana, hot itu berapa mengklay kerja sepulisnya, tarpura pulis persenjataan tunggu, bongi torp di mangse baik dok mulai, semua se firing kok hatin barasa, tarpura di permot hembarno ka ago klise, semua di barno pulis. Nono tini brok umah kayak coprok mana, tanggi coprok na. Tomen karena chopper kha abo to sungwan sumai sing to sorkarni ari ganatantra motivation state khlai tongo tokhono sing rule no mane oi tongo sing jokhonte korna je movement nitei ro sing sutul decent khlaiye sing thik to thik ainam mani oi sing gathering khlai tongo bisimo bar tomno saja ya ngiba attack khlai ga abo kuno angwan sumai miya kaisa bro kaisa mortha sing jotno snai kona ni hini chong ja kanga ba kaisa thansa bong bong kai bor thansa naya jok to jaga no chokron to khlai kang bor dibara mortha ni bor ro jot jaga no bor dibara mortha ni jara dabahni rongno porsasan ro rutugai jara hakam hanya tanai rongno osas dirnan bagai abana kabun khlai jawa Ini kami.
an kami bisa makasih saudara para Omro tini je gotna ongmani ba norok je borok samung setra tangai ro sopro jangmani o jaga ni thai bo jaga ompi nogoro singo hospital tolawo gathering khelayo tini ni gathering IP torop apro chopro IT ni to IT to ye pro to ap kono naimro norong ni aro ba rong ni amot to tong bor sason si sao bor ngo बहुत हंस हो गया प्रशासन तो जखन ते की प्रमोट हनी बरर फाया बरकुनो स्टॉप खलैया सिंका हमस नुक टंगो तखनो आसे तो आक्रमण खाइगला खनि चंग माने हटे त बर फाया आक्रमण खलैबा क्या सिं तो रम फेरसाय तंगमनि से जों 11:50 समय जों जतन मायो फैजाबा दिबर जरानि हेलेला लाय रम फेरसाले जरा बर हटे फाय आक्रमण हाइके तिपरा मथरो को बियांग नि फाय नरंना हाइके सप तिपरा मथनि बरम आरो सेट्रिगेट बुसकांगो बाक्सा बरि रक तंगो बाक्सा सला रक कय एकदम आसतो सिं हिलाय तंगो जतन सुस्ता बा बेखाय सिनि गेटेर न पालान सक्सेस खलाय रखना हिनाय ओंगाय कोनो वालाय सुप्लाय इंगला खिनि संलाय तमाता गोसान गोसान फाइनाव जों पाइलेवन सिनि जे गेटेरिं न इंटरनेट ओंगाय बरक बार बार न बंदक खलाय संगाय लुरनि मटे जखन त साकलाय जाबा जों मानि गाड़ी गुरा पास खलाय दंगो बाइक रक जत एम्बुलेंस गाड़ी रक पुलिस प्रशासन गाड़ी रक जत रुगी तुगी गाड़ी रक न जों पास खलाय दंगो जों कोनो आसल आटाव खलाया जों नियम बाबे जों खलाय दंगो राष्ट्र आर्टिफिशियल मासिजा किपराम बरमान प्रशासन सिंते बाबे भाई जतन साइमानो 22 तारीख IPF नि पक्ष থেকে যে 24 ঘন্টা বন্ধ জাগো তিনি ফোন সরকারি তিনি আইটি লাইর হড়ে লাইর হড়ে একদিন লাইর হড়ে 24 ঘন্টা বন্ধ जों তিনি অমপিও পিকেটিং দংমনি জাগাও जों তিনি বেলাই কেন সাকথারি দংমনি জাগাও जों পিসফুলি ও বন্ধ जों फाइने हनै आसोगि दंमनि जागावा तिनि जागावा जों नुखा तिब्रामा थनि बर गंनिसिमे फायै और बन्द सादेरो सादेनि हिमाने कसं बर बेकक सलाइया आ जागावा बस काइसा बन का पार्टी नि होइतेसे जार जाने व्यक्तिगत फाइमेनि साइ रहमान बिसिं बर फाइया फाइने हाय आ जागावा फाइमेनि बिसिङा जों नुखा बर दल गथनि फाइया कासिनि दल बानि खङा फाइजा किन्तु जों चिनि दल गोबां कुखा तंमानि जों बुलायनो थाया फाइबन आ जागावा ताम खलाइया एडिशनल SP गुमुदी डिस्ट्रिक्ट नि अंगाय तिनि अमपिओ फाइजा लाबा आना बरक तिनि और फाइ कक्स फाइका जोंनो पुइला बरक सफायो जोंनो र सादि हने अमाइके जोंनो केस खफाइका प्राइवेट बिसिङा जों बर कक्स सालायमेन बिसिङा जों चिना हाई लेभेल वे कक्स सालायका कक्स सालायमेन परिबो जों गोसां का आसल लायो दै नंलायो किसा सामुं सालाय दंमाने आ जागाव तिब्रामा थरा फायो बरनि हादुर लक्षितार फाइका बरनि पार्टी बिसनि अनेक हासार ब्रिज फारंग सिन्डिकेट नि बसाङा फाइकितार फाइका हाइबनो चिनि जे स्टेट गभर्नमेन्ट नि पुलिस प्रशासन नि बिसिङा बर कुनु अबना दायित्व नाया तिनि और जों पिसफुली आसक तंमाने बरक और फाइला थातै फैमाने बरक जेता इ रक्तै फैमाने नगि खितारमा नगि तंगतैसे बरक ताम खलायगा पहिला सनन ग्यास कखा चिनि दिगि नाय ग्यास कखा जों किन्तु कुनु सायाको जों बरना साइ तंगा हाइबना बायद गद तिनि मा सासने हाइन हाय अला और जे डिस्ट्रिक्ट नि बिसिङा काइसे एडिशनल SP फाइजा किन्तु बस और लीड खलायो तिनि और अबना कसां का लीड खाइदिने रजां माने डिस्ट्रिक्ट न होइते हाबना हाइबसि अ जागाव तिनि बरक ना सपोर्ट हाइकायो तिनि वान साइड खलायो तिनि बरक अ जागा फाइचिनि गांद्रा फायो इथाय कखाय मानता मोनबागै तिनि ओ बनि नेतृत्व पुलिस रक और गोबां मा SDPO हन्दे OC हिन्दे जत चिनि डिस्ट्रिक्ट नि उमरपुनि अंथां जेत फाइमारा जत फाइबैखा हाइबनो चिनि दिगि मांसि बरक प्रेसार खायो जना हामिया सावो आ जागाव CRP रक बाहने तंगो बरक गोबां साइमानो बर नगै तं एविडेंस गना जारा तिब्रामा थन लीडर रक फायो और अटैक खाबि माने तिनि बरक न कुछ खाया ना चार्ज खायो ना थांदि हिनो IPF पिकेटिं स्टों के और जों गोसां पीसफुली तंगायनो जों बुलायनो थांया जों बुलायखागा जना पाया जों लाथा थै बुलायना खा पाया जों आमाइके बुलाय उनिया हनि जों गोसां तंमानिवा दिनो जागाव और SDPO एडिशनल SP गोबां OC रक फायो दिनि हाइफोना जनो बरक हामिया सावै थानि तंखायो आबो बाहायं जा काखरा बुखरा जारा नाय तंनाय रक पाब्लिक रक आबुनो ननो सानामु सखा दिनि अ जागाव
जे पुलिस रok tamon bagai tini o IPF tironi kaham no pujonta hamya sawoi omai ke borok sono tini buini digi thangai tibra mathan digi mang borok sakki sak thango amon bagai tini o jagawa tibra hawa joto jagawa tini nok sukra jago buri romna jago gobang ma khoti ongi tung dugan soka jago tamon bagai himala pulis prosason one side ongi tumon bagai tini srai gan nokha ani district go जों गुमति डिस्ट्रिक्ट नि बरक आरो जों अमपिओ तंगमानि बांमासिनि आरो सिगलार खम दिनि सेनमानि फैगाखो जों बर बाय कुथुमि लायना निका जों मानो या आरो पुलिस रो कासायमिया पुलिस रक नि काव खनावै जों खसां तंगमानि किन्तु बरक ना कासेन बागै जों दिनि आरो फाइ बरक एटे खायजाका आन बरक मासा साको दुखुमंखा हॉस्पिटल थांका दिनि जों कोन एटे खायाको हाइबनो पुलिस फरकसा एसडीपी आरो जना फुनो फाइनाव नि बर एटे खाइन छाव जों एटे से खायाको अमरपनि एसडीपीओ bo oro phaiye pora oro korokja star wala kabang ma tongo tin tara hoite abo hoite jotoro tong kintu haibano borong ni bagi borok samung stanya biani khanya rangna borok kuno phana saya kuno ma khaya abon bagi ni tini tibrawa omai hai hol ango omai ke tong kosong tong rok khoti mani tong tapor bokora am bagi ni srai abon bagi ni sing tini dukumano tini tibra raktam bagi dukuman tini om haini bagi ni sing dukumano haini bagi ni no jotona ang koyo tini om hayong khangka जों बर तंनाय भाइगा थांनाय कायसा गणतांत्रिक नि माध्यमे जे जों अबनो स्ट्राइक खाय तंमानि जों अरो सिमा तंलि हांका जों भाइगा तंसनाय दिनि हावनो जों अमेके सातक जागमानि भाइगा सातक जों दिनि प्रमाण मान गाय गाबन बगैनो हामबाय जतना हामबाय दिनि फादरना जों नांखांके जों लायमान हायबानि लायन बागै दिनि बागै चिन ताखुक बुखरक जत काम दंथंनि जों थांबाय हायके नरक ताबो जे ओ ताखुक बुजाकनाय ताखुक जे ओ चपर जाकनायनि बिसिं तै खे नरक तामो ताबु नायमथांनि बिसिं तै तामनाय जों बनि बागै एरेस्ट खानेन बागै बरकना केस खाने मुसुको बाबुरान बुङै कायसा एफआईआर खाने मुसुको पिया आ जागाव ताबो जेनुमान हिंका बरकनि पुलिस प्रशासन डिस्ट्रिक्ट नि कायसा अकरा फाइसि तिनि बरकनि दिगसि साबुत खाय तंका आबो बरक एक्सेप्ट खायमान माया आंगा भाइगा नुगै तंग ताखरा बखरा आम बागैनो जों बेलायखेनो डिप्राइभ अंमानि कारण अबनो तिनि पुलिस प्रशासन जि तिनि काहाम दिगि चामान दिगि थांया चाया दिगि साबुत खाय तंगा जों भाइके आबनो टेकेल नायखा जों आबनो किसा पालमा यांगै तंगा हायबनो जों टेकेल नाय जों अबनो केस खायनाय हायसि आरो जों नांखा जरा अफिसार तंनायनि हामबाय नरक हायके ओ जागाव जे ताबु जे अरबो तंनाय तिप्रामो थारो का नरकनो अर तांगै अर हायके चप्रनानि नांखा महाय नरकनि कायसा बन्दा खक्थानो बा उमहाय जागाव ब्रक नरकनो तांगै उमहाय का चप्र फायके तिप्रामो था जरा खायने आनि तापुरो न जातिनि बागै खाय जातिनो थानसा उमहायके थानसा खायनिया गणतांत्रिक आमो देश गणतांत्रिक जे कोनो बरक निजिनि मानथायनि बागै आन्दोलन खायमनो समस्यानो समाधान खायनि बागै आन्दोलन खायमनो मानथाय सप्तनि बागै आन्दोलन खायमनो से गणतांत्रिक आन्दोलननि आखाबा दाबि दावा आन्दोलन खायतनि तिनि उमहायके थाय जे कायसा पार्टीनि उपर उपेन बाबे खुल्ला खलायै जे आक्रमण खायमन आबे बेले वाने मासिंसा अमो सुदु तिनि चिनो एमपी डिविजन दे स्ट्राइक अमो गथनाया सारा एडिसि एलाकार दिनेर पर दिन अमहायके गथना चलि दंगो आबोनि बागै तिप्रामो थानि जारा नेतृत्व परिचालना खाय दंनाय लिडार्स रगना आंखयनाय जे तिनि ए आईपीएफ तिनि उपर जे आक्रमण खाय दंमनि एमएलए मिनिस्टर उपर आक्रमण खाय दंमनि आबो दाति के बन्द खायनानै ओंथों आबो जों कयनानि मुचुंगो ए तिनि महाराज जे जों महाराज प्रदुत किशोरनो जों कयनानि मुचुंगो ब प्रेस मिट खायै किसाकानि सासावो अमहाय गतना खायनो सस्पेंड खायनाय इराय खायनाय अमो सस्पेंड खायनाय गांका टाइपसि बारो आबोनि कारण जों सायमानो अब ब अमहायके आं कक्सा गांके तिब्रा जौता बन्दल हरचुंदि दि अमसे जोंनुगो जे दिनो बरम गना एनसे देब्रमा ताकर जलावो चिने काला पताका ब खरकसा चिनि जातिनि सामं खायनाय ब प्राय 85 बছর चिनि जातिनि ब किसना किछु ब सामं खायकेना अमहाय बरना काला पताका गु बेग हिमाने आ दिनो ब प्रेस मिट खायसाव ताइनि दिनो आने हाय खुमुलुंगो चिनि बरम गना एमएलए धीरेन्द्र देबबर्मानि उपर उपेन बाबे दिनै साल कथां गाड़ी तखरुका बनि उपर आक्रमण खायके बखर फातिनि कमायके गथना चलि दंगो तिनि बाहायनो बसानाय चिनि एमपिनि गथना तियै ए एमपिनि गथना जे खायनाय गालपिक रनो सस्पेंड खायनाय अमतामुक आं सानानि मुचुंगो दाति खायनि लिडार्स रनो रिंगै नों चिनि महाराज ब आलोचनावा